बेखौनो खैना लाबोनाय बुङो जाम्बा बुङोब्रा बाजै बे मावरिया गथ'खौ दाहाला हाबा लायाबा माबोरै जानो ओरैनो दुखुथिया आलाय सिलाय लाखानांगोन ना बिरफुं माहाजोनखौथ' आंबो मोजां होननानै मिथिगौ नाथाय बिहामजो लाखियोब्रा बाजै लाखियाबा बोरै जानो आरो लाखिनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन ना बाय बाजै आंहा इसिनाव गोख्रै मोनहैनांगौ आय'हाय मा आय'हाय मा फाग्ला बिबनाङा दै जब' जब' गांसे फै आफा बेखौ जेरावबो दाहगार आं फैफिननांगौ मानि जारु जिरायफै बहा थांनो ओइ बियो आंनि गावग्राखौ लाना थांबायलै हा हेलौ सार बिफानि गावग्राखौ लाना थांदों नै दासो नोंथाङा तारातारि एक्सन ला नङाबा बहा मा खालामगोन खुनु पात्ता गैया औ नायनो एबार सोर दाहार आयेनखौ आखायाव दाला बेखौ मा खालामनांगौ जों खालामगोन दालाय माथो खालामनो सानदों आदा जाम्बा मा जावले जावले सोंबाय थायो नोंलाय न'नि लोखिया न'आवनो सफैखाबाय लाखिखानोसै नामा ओइ आइ सिङाव फै ओइ फै खाथियाव मोननायखाय एबार न' सिङाव लांनो गोरा जाबाय ओइ खार माल लायना फैथों नोङो खार बमा लाबो आरो नों गामियाव थांनानै लकेल माल लाबो देलै थां थां माबा ओइ नों मालखौ लाहैग्रोदो आं बमाखौ लाहैनि दखानसो फैदो দে ও বাইদেউ মাল আছে না আছে কিমান লাগে 7 বটল বাইদেউ বোমা আছে নেকি হা বোমা বোমা আছে 200 টকা দিয়কচোন ৰ'ব जाबाय अ लाबाय थु फै फै दालाय दिन तारिखलाय मब्लाथो लानो सानदों आदा नों एकदम जाम्बाथारलै मानसिया बे मासावनो मोजां कालार दं रायजोनिसो खोथालै आंहालाय थाखानि आंखाल गैया